ada izinilah mobil fide जायगा मा जायगानिफ्राय लांफैखो चाइनिसनिखौ खिन्थाबाबो खिन्थानो हालायलाय बाबु दोनो बेसेबां बुरजा फैदों मानसिफ्रा ओरैनो जाथारालाय मुलियानो जोबखाबाय दामखौल' रायदों आरो बांद्राय लायो नों बिदि लानो नाङा होनदों एसे बुरजा लादोब्रा गोजाननिफ्राय एथ' खस्थ' फैनाय नोंबो खस्थ' बानायनाय खस्थ' जायोथ' नोङो बानायनोबो हाया फैसाबो आं बिलाबाया गोसोबायदि होलांला नोंना गोसोआ मोजां ना होलांला दाहोलां माने बिदिमोन आरो खिन्थु दिनै गोबां मानसि नंगौ बासुगाव हरै बरपेटा साइडनि थिखोना लाङा हाबहैनायाव आरो मा जायगायाव फैखो जालाय मा जायगा सोंजोब खालि चाइनिसनिल' लांदों दा चाइनिसनिल' थोद गोबां लांदों चाइनिसनि लांदों टनसिलनि फाइल्सनि खिनायनि लांजोबथारबाय गोलोन्दै देरनायनि गारायनि लांबाय ओमफ्राय सुगारनिखौ बानायनानै दोनाखैना केन्सारनिखौ बानायथ'वाखै केन्सारनि दाहा रेन्जाराव उठायना लांजोबदों रेन्जारा लाङो लोंहैयो बिसोरबो लोङैया माने हिनजावा उन्दुसोदोंमोन नालाय दा फेरालाइस बादि हामदोंबो उथायदों आरो लांफाङानसो लांफैदों नालाय लांजोबथारबायबो दा माला बानायगोन ओरैनो बेसेबां गोबाव नांगौ बानायबा बायदि उथायो गोबां मानसिया मानिया अखा अख्रि फैना माने मानसि गिदिर होननानै एसे डाउन होननानै लांजोबो ना मुलिखौ बेनो आरो इसेयानो थैयो एबाराव हयले बानायलाबायलै आंफोर बारा बाबायना बाबाय माने बानायनो बाखाबायलां बिराद खामानि दं मोसौनो खनब्रैलाय दै रोगानांगौ खिन्थु चाइनिसनिखौ